हेलो लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरबाय जोङो नै दायो मार्टियासआवहाय बेरायनो फैबावदों दाखालि बेरायफैखांबायमोन खेनसेबाव ओमफ्राय दा नै बिबार गायजोब्बायना ओमफ्राय बिबार गायनानै दा बिबार बारि जाजोब्बाय जा मोजां नुबाय आरो ना समायनानो ओमफ्राय बयबो बेरायफैयो बिदिनो क्लास गनानै गासिबो बेवहाय फटक लाफैजोबो आरो नोंथांमोनाबो नायदो भिडिअखौ बयबो फै बेरायफै बेलासियावबो बेरायनो मोजांथार बयबो क्लास गखांबाथाय इयाव बेरायफैजोबो आरो बिबार बारजोबनाय लोगो लोगो दाना रावबो ओरैनो हेल' हाय बिबार बारियाव फटक लाग्राफ्रा नै इसनो आयु सानफ्रोमबो लाफैयो इसोरो होमबाबो थोआ इसनो आयु आंखौथ' फट'ग्राफारावल' दोनखायो माबायदि मोनदों मार्टियासआव फैनानै मोजां मोनदों बिदिनो नोंथांमोनाबो नायफैनो हागोन मोजाङानो जायगाया बेरायनो फट' लानोबो बिबार जाजोब्बायना दा जाजोब्बाय औ जाबायानो आरो एसे उनावथ' बिराद साइज जागोन बिबार गावरां गावरां बिबारबा बेरायफैबानो जाबाय सिख्लाफ्रा लाजिनानै थाखोमाजोबो नै इन्डियासो लाजियोहाय मिथिंगा आंनि लोगो जिंखिरि बिथाङा सुंद' सल' खन्थाइ बिदिबो लिरो ओमफ्राय सासे लिरगिरिबो दाखालिनिबो बर' लिरग्रा जुथुमनिफ्राय बिथाङा बान्था मोननो हादों जोंनि बर'नि सासे जोहोलावजो लिरगिरि बिथाङा बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायनानै हो लोगोफोर बयबो नायजोबखा भिडिअखौ नै थाखोमादों नै आयु फटक लानांगौ बाय बाय गासिबो लोगोफोर बिथांनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै हो बाय बाय